सोरखारा मावनानै होयै खामानिखौ दिनै सोरखारि नङै फसंथान मानब सेवा संघआ दिनै मावनानै दिन्थिदों। बे मावनानै दिन्थिनाय खामानियानो जाबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि रमैनो आश्रम ओनसोलनि गोथैबारि आरो सामथाइबारि गामिजों फोनाबजानाय लामा। जे सोरखारि नङै फसंथान मानब सेवा संघआ जे गरिब दुखिया मानसिफोरनो गोजां बोथोर समाव सि जोम राननानै होनायजों लोगोसे दिनैहाय बे गोथैबारि गामिनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय थांलाय फैलायनि थाखाय मोनसे लामायाव दालां बानायनानै होदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनैहाय गंसे गामिनो जे आजोला गुमै बेम पार्टी मुंनि मोनसे बेम दामग्रा हानजानो दिनै मानब सेवा संघनिफ्राय बेम पार्टी बायनानै होदों। आरो बेम पार्टी बायनानै होनायनि उनाव जे आजोला गुमै बेम पार्टी हानजाया जोबोद गोजोननाय फोरमायदों जे आसामनि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआरनि खुंथाय गोहोआव थानाय सोरखार थासेयावबो दिनै जे गोथैबारि आरो सामथाइबारि गामिनि जे फोनांजाबनाय लामानि सायाव गंसेबो दालां गैयामोन। जे दालां गैयैखौ नोजोर होनानै मानब सेवा संघ कमिटिया दिनै फैनानै बे गामियाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरजों बोथिसे स्राय ओंखाम जानाय हाबाफारि बानजायनायजों लोगोसे बे ओनसोलनि गामिनि थागिबि आइ आफाफोरनि जेंना जेंगोनाफोरखौ लानानै गुवारै सावरायज्लायनाय हाबाफारिबो बानजायदों। बे हाबाफारियावनो मानब सेवा संघनि आफादगिरि बिरखां बर' आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गोथैबारि आरो सामथाइबारि गामिनि आइ आफा रायजो राजाफोरजों गासै जेंनाफोरनि सायाव सावरायलायो आरो गोथैबारि गामिनिजों आरो सामथाइबारि गामिजों फोनांजाबनाय लामानि सायाव गंसे दालां बानायनानै होनायजों लोगोसे गंसे गामिनि बेम पार्टी राननानै होदों। थारैनो जोबोद बाख्नायथाव। बे समाव जोङो बाख्नायनांगोन जे समाव आसामनि खुंथाय गोहोआव थानाय सरकार आरो बिटिआर सरकारा खामानिखौ मावफुंनानै होआखै बे समावहायनो जे सरकारि नङै फसंथान मानब सेवा संघआ दिनै ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावनानै होनायनि थाखाय जोङो NBN न'खरनिफ्रायबो बिथांमोननिसिम साबायखर बावदों। थारैनो बियो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा जे गोबाव समनिफ्रायनो थांनाय 40 बोसोरनिफ्रायनो जे आजोला गुमै बेम पार्टी हानजाया बेम पार्टी दामबाय थादोंमोन। नाथाय गेजेर समाव माखासे रांखान्थि हालोदनि थाखायनो जे बिथांमोनहा बेम पार्टीया थैनो गोनां जादों होननानैबो बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदि दिनै मानब सेवा संघनिफ्राय बिथांमोननो बेम पार्टी बायनानै होदों। थारैनो जोबोद बाख्नायथाव। मानब सेवा संघआ इयुन समाव मोजाङै जाफुंसार जानो हाथों। मा बुंनो सानो आरो दिनै बे फिल्मा जोंनि गोसोआव गोबां अनसायनाय दङ। जाय दुखिया मानसिफोर जायफोर असहाय मानसि बिथांमोनखौ अनसायनो गोसो जानाय गोबां जोंनाव मिजिं दङ। बे मिजिंखौ लानानै जोङो गिदिंबाय थागासिनो दङ दासिमबो आरो गिदिंबाय थागोन। दिनैहाय जोबनो गैयै खुसि मोन्दों जोङो दिनै बे दुखिया मानसिफोरनो बेम पार्टी होनो मोननानै बिसिनि खुसिखौ दिनै आरो नुनानै आरो बांसिन खुसि जाबावदों। थिग बिदिनो जोङो सान्दों जोंनि जिउनि मोनफ्रोमबो बुब्लिया बेबायदिनो दुखिया मानसिफोरजोंहाय लोगो जानानै मोनसे रंजानाय मोजां परिबेस गावजों गाव अनलायनाय मोनसे गोथार परिबेस जोंनि समाज ससाइटियाव सफैथों। बे जिनिसखौ जोंनिफ्राय जोङो लुबैदों आरो बे लुबैनायनि थाखायनो जोङो दिनै बेबायदि खामानिखौ मावगासिनो दं। सरकार थासेयावबो रायजो सरकार बिटिआर सरकार थासेयावबो नोंथांमोननि बे मानब सेवा संघआसो मोनसे गामिखौ थांलाय फैलाय राहानि थाखाय दालां लुना होफैदों। मा बुंनो सानो आदा? नंगौ, दालांखौ लुनानै होनाय जादों। जेला जोङो दुखियाफोरनो कम्बल रानना होफैदोंमोन बे समाव गामिनि बिमा माहारिनि आरो जोंनि बे मानगोनां बे एरियानि रायजो राजाफ्रा गोबां खावलायदों आंखौ। खावलायखांनायनि उनाव मानब सेवाजों जोङो ज' डिसकास खालामनाय जादोंमोन। डिसकास खालामखांनायनि उनाव जों बे सिद्धान्तसिम फैदों जे बे दालांखौ बानायना होयोबा बाव मोनथामनिफ्राय मोनबासिन गामिया गोबां माने कमिउनिकेसन खेथ्रआवहाय सुबिदा मोनगोन। दा बे सुबिदानि खाथियाव जोङो जोंनि दुखु खस्थ'आ गिदिरसिन नङा। बे जिनिसखौ जों बिथा लानानै दिनै जोङो बे दालांखौ मावनानै होनाय जादों। इयुनाव जोङो बिदिनो जेसेबां हायो दुखियाफोरजों गोरोबनानै गोरिब न'खरफोरजों लोगोसे इडुकेसन आरो हेल्थ सेक्टरावहाय गभर्नमेन्टफ्रा जे जिनिसखौ दिनैनि दिनावहाय आसनिल' होनानै दोनलांदों बेखौ फुलफिल खालामनो हायाखै। बे जिनिसखौ जोङो पाब्लिकफोरनो एवारनेस हिसाबै होनानै जाहाथे बिथांमोना गभर्नमेन्टनि आसनि बा सुबिदाफोरखौ मोनो आरो हेल्थ सेक्टराव गोजौ ट्रिटमेन्ट लानो मोननायनि थाखाय बे सुबिदाखौ गभर्नमेन्टआ दिनैसिम गोबां दं हस्पिटाल होआखै। जेरेखम दतमायाव 30 बेडेड नामावल', खिन्थु दिनैसिम 7टा 8टाल' बेड दङ। 30 बेडेडाव 30 थानांगौबो गैया।
दा बेनि थाखाय जों सानसे बेखौ गभर्नमेन्टआव रिकुवेस्ट खालामगोन जे 30 बेडनि जायगायाव बाव जुदि 200 बेडेड जाफैयोब्ला जोंनि एरियानि मानसिफ्रा हेल्थ सेक्टराव बिसोर साबसिन सेवा मोनगोन। आरो इडुकेसन खेथ्रआवबो दिनै गभर्नमेन्ट स्कुलफ्रा थैलांजोबनो हमदों। गोबां गभर्नमेन्ट स्कुला दिनैहाय स्टुडेन्टफोर जोबनो थांदों। जोंनि दिनै गभर्नमेन्टनि आनसिस्टेमनि थाखायनो बे खामानिया जागासिनो दं। खारन गभर्नमेन्टआ मा खालामदों, प्राइभेट स्कुलाव गावनि फिसाखौ सोयो आरो एसे मोजां मानसिफोरखौ प्राइभेट स्कुलाव बयखौबो सोनांगौ। बेनि मिनिङानो जाहैदों गभर्नमेन्ट स्कुलखौ जों दिनै हाई क्वालिटिजोंहाय मोजां इनफ्रास्ट्राक्चार बानायाखिसै, आरोबाव मोजां टिचारफोर होआखिसै। बिनि थाखायनो गभर्नमेन्ट स्कुला थैलांजोबनो हमदों। आरो प्राइभेट स्कुलाव हाबनाय लोगो लोगो बाव जोंनि जानाखि बाव फरायनायनि बेसेन जानाखि कस्ट, बे कस्टआबो गोबां बारायगासिनो दं। ओंखायनो गोरिब मानसिफ्रा खोब दुखु एबा बिपदाव गोग्लैगासिनो दं। जाहाथे बेफोरबो बिपदनिफ्राय बासायनो हायो, बेखौ जों गभर्नमेन्टजों बावैसोनो हयथ' सावरायगोन। जे सावरायनायाव दुखियाफ्रा लेबार श्रेणिनि गोरिब मानसिफ्रा लाब जायो, बेबायदि सावरायनायखौ जोङो गभर्नमेन्टजों हाजारबा सावरायगोन। आरो गभर्नमेन्टजों जों बिसोरनि थाखाय सावरायगोनबो, बबेबा समाव फाइटबो नांगोन। बे हाबाफारिखौ जोङो मावबाय थागोन। भारत सरकार, आसाम सरकार, आं सानो दिनैनि 133 कौटि पपुलेसन गोनां जायनाखि देश इन्डिया, बे देशआव गोरिबै जोबनांगौ होननाय जिनिसा बे सिमां मोगथांसो। बे जोबनो हाखाया, इम्पसिबोलखा। दिनैनि दिनावहाय 133 करोड़ पपुलेसनखौ जोङो मोजाङै सामलायनांगौब्ला देशआव बिराद मोजां मोनसे फाइनान्सियेल सिस्टेम जों लाबोनांगोन। जे सिस्टेमावहाय गोरिब मानसिफ्राबो नांगौबायदि मावनानै एसे फैसाजोंनो गावनि न'खर संसारखौ मोजां खालामनानै लानो हायो, बेबायदि सिस्टेम फैनांगोन। दिनैनि दिनाव सासे लेबारा हाजिरा मावनानै 280 थाखानिफ्राय बे 310 थाखासिमल' बेनि सासे लेबारनि रेटआ। बरंस' नोङो बोरमा बेदर सेरसे जानांगौबा बोरमा बेदर दामा 800 थाखा। थ' 1 केजि बोरमा बेदर जानो थाखाय सासे लेबारा सानबा हाजिरा मावनांगोन नामा? बबे देशनि सिस्टेम बेलाय? बे सिस्टेमफोरखौ जेब्लानाखि सोलाया, जोङो गोरिब थाखोनि थाखायबो थांनानै थानाय बिसोरखौ डेभेलप जानायनि थाखाय, फ्रम डेभेलप जानायनि थाखाय जानाखि जोङो सिस्टेम लाबोआ बे देशआव, बे देशनि गोरिबिया मालाबाबो जोबनाय नङा। जे नोंथाङा आंथ' दिनै हराव उन्दुनो हानाय नंला खोमा आं खुसिजोंनो। जिहेथु जोङो बेम दामनाय खोनायोब्लानो गोबां जांख्रिखाङो। ओरैबायदि खुसि मोनदों, माने दा मोनायाव हयथ' आं उन्दुनो हाबो जानो हासिगौ। मोजां मोननायजोंनो हयथ' आरो आं सिमाङाव फैनोबो हागौ बेम दामनाय। आरो दिनैनि साननै सिगां बेमखौ जेला बायना लाबोयो, बे दिनाव आङो मोनसे गामियाव आंखौ लेंहरदोंमोन। आंनि गारियाव गांब्रै खम्बल दङमोन। बे खम्बलखौ आं बे गामियाव हैनो मोननानै ओइदिनखालि उन्दुनो हायाखै आं। ओरैबायदि दुखिया फेमिलि, जे फेमिलिया बे खम्बलखौ मोननानै माने सानसे बिसोरो जानाखि गोजांनायजों फाइट खालामबाय थायोमोन, बे फाइटनिफ्राय बिसोर बारग'नो हादों। दा बिसोरनि बे बारग'नायनि जानाखि मोनफुंनाय, बेखौ गोरिबनि जेंना सानो आंनि लाइफआव गोजोननाया अनेक रोखोम फैबाय। बबेबा समाव थाखा खामायनायावबो गोजोननाय फैयो, बबेबा समाव सोरनोबा सनमान होजानानैबो गोजोननाय फैयो, बबेबा समाव सोरनिफ्रायबा मोननानै फैयो। खिन्थु आंनि गोजोननाया होनो मोननानैसो बांसिन थायो। बुद्धनि मोनसे जानाखि बेनि बानी, बे बानिया आंनि खोमायाव रिंखांबाय थायो। बेनि बानियाव लिरनाय दङ, जाय व्यक्तिया शुद्ध विचारों के साथ बात करता है या काम करता है, खुशी परसाई की तरह उसका पीछा कभी नहीं छूटता है। ओंखायनो बे बानिया आंनि गोसोआव दङ। ओंखायनो मोजां गोसोजों जानाखि मावनाय नोंनि मोनफ्रोमबो खामानिया नोंनाव सुखु लाबोयो। आरो बे सुखुखौ नागिरनानै बे खामानिखौ दिनै जों मावगासिनो दं।